Uria za moजां बाहालाखैमोन आं सिफायजोब्बाय माने जि मोजां मोनो आं सिफायनो पाकस खालामनाय न'खौ आं सिफायना होसिगोन बिसोरनि थाखाय बेसे मोजां ताला ताला बिल्डिंआ लोगोफोर बियो आं दायो सिफायजोबगोन आरोना आं माने मोनसेबो दोनखाया लोगोफोर आं सिफायजोबगोन नै नालाय उरिया सिङाव माबोरै थायो नायदो लोगोफोर उरियानो मासेबो गैया माने बानायहांनाय न'सो नालाय गैथाला बिल्डिंमोन बिसोरनि थाखाय लोगोफोर नायदो आं दायो सिफायजोबगोन मोनसेबो दोनखाया आं जा मोजां मोनो सिफायनो जागा उन्दुबाय थायो बे गोसोमानो बादुलाथारनो उन्दुलायबाय लोगोफोर नालाय मादि एफा बादुला आरो उन्दुगोन बेयो सिखायनाय मोसौबाथाय जा खस्थ' आरो उन्दुगोन आरो उन्दुलायबाय दा उन्दुलायबाय लोगोफोर उन्दुलायबाय लोगोफोर नायदो आं देखायनो उन्दुदों दा थैनाय बायदि उन्दुदों आरोना गाजागा उन्दुलायबाय नोंसोर बादुलागा आरो उन्दुबावगोन बियो नालाय मावथिफोरा ओमफ्राय इसाना फिसालाया हालेवदों ओमफ्राय बिफाया बोदों सिखायनाय मोसौ नालाय इसानाबो उन्दुयो लोगोफोर ओमफ्राय दै सारबाबो बुबाबो सिखारा ओमफ्राय हिन्जावा साइखौ नायबाय दङ नै उन्दुलायबाय दा उन्दुलायबाय नुबायना लोगोफोर उन्दुलायबाय दिनाव दसे हौवा दसे बोयो आरोना लोगोफोर नायबाय थादों जों इसानाबो उन्दुयो ओमफ्राय जोंनाबो उन्दुयो जागा जागा लोगोफोर गोसोमा बादुला जोंनाबो गोसोमा बादुला ओमफ्राय जोंनाबो गोजासो दा एसे मोजां मावो इसानाबो मोजाङानो मावो गोसोम गोसोमा बिराद बादुला जोंनाबो गोसोम कालारनि इसानाबो एखे लोगोफोर मानो होनोबा गोदान नालाय इसानाबो खारो नै मादि खारदों नुदोंना मोसौआनो हालेवजाया ओमफ्राय जोंनाबो उन्दुयो आरो नै इसानखौबो नुदोंना इसानाबो नुदोंना लोगोफोर हिन्जावासो बोदों ओमफ्राय फिसालाया हालेवदों इसाना बाजैया होनबा मोसौआ गोदानसो नालाय सिखायनाय मोसौआ जा खस्थ'खा लोगोफोर नायबाय थादो गोदान मोसौआ सिखायनो जा खस्थ'खा लोगोफोर नायबाय थादो साइडआव सासे बोनांगौ सासे एवनांगौ जा खस्थ'खा लोगोफोर इसानाबो उन्दुयो जोंनाबो उन्दुयो थांबाय थांसै गोबोर नङा